खुलुमबाय। आंनि मुङा नायस्रां ब्रह्म। दायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङानो जाबाय दुखु गैला। खन्थाइखौ सुजुदों खंखना बर', जिल्ला बाक्सा। दुखु गैला। गैला आंहा दुखु दाहा मेगन मोदै, नों बायदि सासे दुथांनि थाखाय। नों होलांनाय दुखु आरो मेगन मोदैखौ गोसो गोरबोआव लाना जेबो मुलाम्फा गैया। दङब्लाबो दुखु दाहा मोदै आंनि इयुननि थांना थानायनि थाखायसो। आं मोजां आखल गियान दानो हायै, बिमा बिफानि बोसोनखौ नेवसिफ्लांनाय, बेफोरनि थाखायसो दुखु दं आंहा। नों बायदि सासे नेहाद आखुनि मानसिखौ सानना आंहा जेबो गैया। सानोमोन बै थांखांनाय समफोराव, दा नोंनि महर नङा मुंबो गैला। नोंजों अनलायनाय बै समफोरखौ हराव नुनाय गाज्रि सिमांसो सानना लाबाय आं। आंजों मोजां मोनलायनायनि फावथिना साजायना दुखु होबावनो दासानसै। नों बायदिनि महराव आं फाग्लि जाया। बुहुमाव गोबां दं नों बायदि। नोंखौ मोनैनि दाहा आंहा गैला। सुजुनाय सिमांफोरखौ सिमाङावनो दोनबाय। होखानाय रादायाबो फेलें जाबाय। आंनि बिखानिफ्राय नोंनि मुङाबो गोमोरलांबाय। गैला जिउआव नोंनि थाखाय दुखु गैला। गोजोन्थों।